खुलुमबाय लोगोफोर, बड'लेण्ड गियान चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। जोंलारि साननायनि बादिब्ला 7 नबेम्बरा माखासे राशिफोरनि थाखाय जोबोद मोजां जानो थांगासिनो दं, जेराव माखासे राशिफोरनि थाखाय बियो सरासनस्रा फिथाइ होगोन। फै जों मिथिना लानि 7 नबेम्बराव बबे राशिफोरा मुलाम्फा जागोन आरो बबे राशिफोरा जेंना गोनां जानो हागौ। मेष राशिनिफ्राय मीन राशिसिम फै जों मिथिना लानि। बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायथार आरो चेनेलखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। मेष राशि। दिनैनि साना मेष राशिनि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव सान जानो थांगासिनो दं। दिनै नोंसोरजों बाथ्रा दान्थेलायनाय जानो हागौ। बेयाव नोंथाङा देरहासारनायनि गोदान सम्भावनाफोर दङ। मोनफ्रोमबो गोदान खामानिखौ खालामनायनि सिगां आयेनारि बिथिंफोरखौ मोजाङै नाय। दिनै नोंथाङा फालांगिनि सोमोन्दोआव सोरनिबा बोसोन लानो जानो हागौ। वृषभ राशि। वृषभ राशिनि सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गलाय-गथाय जानो थांगासिनो दं। बे समाव खामानिनि थिलिजों सोमोन्दो गोनां माखासे जेंना जानो हागौ। साननि जागायनाया फालांगिजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरखौ सुस्रांनायजों लोगोसे, बे समाव नोंथाङा मोनसे बादायलायनाय देरहानो हागौ। नाथाय बेनि थाखाय नोंथाङा गोब्राब आरो गोसो गोथारै खामानि मावनांगोन। मोजां मोनज्लायनायनि बेलायाव दिनैनि साना मोजां सान। मिथुन राशि। मिथुन राशि गोनां सुबुंफोरा बे सानाव गुबुननि गोसोनि साननायखौ सिनायनो नाजानांगोन। जुदि नोंथाङा बिसोरनि बादियै थाङो, अब्ला नोंथाङा गोबां गावजों गाव गोजोननाय मोनगोन। माब्लाबा गुबुननि बाथ्राखौ खोनासंनायाव जेबो गोनो गोथो गैया। मावख'आवबो हानजायारि हाबानि गेजेरजों मोनसे गोब्राब जेंनाखौ सुस्रांनो हागोन। कर्क राशि। दिनै कर्क राशिनि थागिबिफोरनि थाखाय गावखौ फोरमान खालामनायनि सान। दिनै नोंथांनाव गावखौ फोरमान खालामनो गोनां खाबु मोनगोन। बे खाबुफोरखौ सिनायनाय आरो बेफोरनि सायाव थांना थानाया नोंथांनि बिबान। बेखौनो सानना ला खाबुफोर खनले दरजाखौ बुङा। सिंह राशि। सिंह राशिया दिनै सोरबा रोंग'थि गोनां सुबुंखौ एसे मदद होनो हागौ। दिनै नों साननि गिबि बाहागोआवनो गुबुनखौ रांखान्थियारि मदद खालामनायाव सम हगारनो गोनां जानो हागौ। बेयो मोनसे गोब्राब जेंनाखौ गोरलैयैनो सुस्रांहोगोन। बे समाव बैसोगोराफोरनि बोसोन लानाया नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। ओरैबायदि थासारि जानो हागौ जेराव सोरबा नोंथांनिफ्राय दसे समनि थाखाय गोजानाव थांगोन। कन्या राशि। दिनै नोंथांनाव गोबां बिबानफोर फैनो हागौ। दिनै नोंथाङा न'नि गासैबो गोजाम दिन्दां हाबाफोरखौ फोजोबनायनि खाबु मोनगोन। साननि नैथि खनसेयावबो नोंथाङा गावनि अनजालुजों थाबाय थानो गोनां बिथांखि लानो हागोन। फालांगियाव जेबो रोखोमनि रिस्क लानायनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला माबा मोनसे जेंनाजों मोगा-मोगि जानांगोन। तुला राशि। दिनै नों गावनि गोजाम दाहारफोरखौ सुख'नो हागोन। नोंथाङा माखासे गोनांथार बेसादफोरखौ बायनो गोनां जानो हागौ। बेबादि थासारियाव गावनि पकेटखौ जर'खा जोथोन ला। बैफोर बेसादफोरखौ दाबाय जाय नोंथांनि थाखाय बे समाव खामानि होनो हानाय नङा। नोंथांनि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा नोंथांनि गुबै सानस्रिफोरखौ मोजां मोनगोन। बेयो नोंथांखौ गोलाव समनि थाखाय मुलाम्फा होगोन। वृषभ राशि। वृषभ राशिनि जातकफोरा दिनै जोबोद मुखुब जानो थांगासिनो दं, जायनि गिबि खावसेयाव नोंथांनि थाखाय माखासे गोनांथार फन कल आरो इमेलफोरखौ फिननाय होनाया गोनां जागोन। बे सानाव सोरबा गोजाम लोगोआ हरखाबै फैनानै नोंथांनि सिगाङाव गसंनो हागौ। जुदि नोंथांनाव दाहार बिनाय जायो, अब्ला सिगां नोंथाङा नोंथांनि दोनथुमनाय रांखौ नायनांगोन। धनु राशि। दिनै नोंथाङा गावनि खामानि थिलि, थामहिनबा मावख'आव माखासे गोदान बिबानफोर मोननो हागौ। जायखिजाया सोरजिलु खामानियाव नोंथांनि गोसो दुंनाया बांगोन। मोनाबिलिनि समाव गोनां मुवा बेसादफोर बायनायाव सम बारहोनो हायो। दिनै न'आव गेदेरफोरजों नांज्लायनायाव दाव दाला। बिसोरनि बिबुंथिखौ खेबसे खोनासं। सोर मिथिगौ जेब्ला सम फैगोन अब्ला खामानियाव गोमालांनो हागौ। मकर राशि। दिनै फुंनिफ्रायनो नोंथांनाव मोनसे गोदान हाबाफारिनि बागै गोदान गोहो आरो गोहो मोनगोन। नोंसोर मोजां मोनज्लायनायनि थाखायबो जोबोद गोसो गुदुं जागोन। बेखायनो जिउआव दोननायनि बेसेन साबसिन सम। मावख'आव नोंथांनि प्रम'शन एबा बेथनखौ बांहोनायनि थाखाय रायज्लायनो हागौ। नोंथांनि गोसोनि मोनदांथिखौ दबथायनानै लाखि। कुम्भ राशि।
रांखान्थियारि नोजोरजों नायब्ला कुम्भ राशिनि सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना मुलाम्फा गोनां जानो थांगासिनो दं। साननि गिबि बाहागोआव नोंथाङा चिट फुट रांनिफ्राय मुलाम्फा जानायनि सम्भावना दं। जागायजेननायाव जायखिजाया साख्रिया फिसा एबा गिदिर जाया, खेबसे जेब्ला नोंथाङा बेखौ बुजिनो हायो, अब्ला नोंथांनि आखायाव थानाय मुलुगखौ बुजि। मीन राशि। मीन राशि गोनां सुबुंफोरा दिनै गावजों गाव गोरोबनानै थागोन। बेरेखा हान्जानिफ्राय जेबो सोंखारिनायनि फारसे गोसो दाहो। गाव गावनि खामानिखौ मावबाय था। जाफुंसारनाया नोंथांनिसिम सानसे फैथारगोन। नोंथाङा नोंथांनि समाजारि सोमोन्दोखौ बांहोनायाव जाफुंसार जागोन। मान आरो सिनायथिया बांगोन। अब्ला लोगोफोर, बेयो दिनैनि 7 नबेम्बर 2025 नि राशिफल। नोंथाङा बबे राशिनि राशि आरो नोंथांनि साना माबोरै थांगोन? जोंनो कमेन्टफोराव खोन्थाहरथार।